जों जराकाइसाव अनेक कक खोनागा लाइथांनाय मार्चनि ताल इंटरलोक्यूटर तामो बरक पुइला बुजिलाया आफ्रो जों साइमोनखा जिनि सारनि मेसरनि बिसिंतै गाय आबो काइसा रायबाय माने यांगनि कक बाय आयांगनि कक न तुनि उरैनाय गाय खरकसा रायबाय जों साइमान लायखा तामनि बागै नां गाबो काइसा कक सानानि बागै नांगौ माने तिप्रा सारनि कक न सानाय आमाहायता माने कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तै कक साइनाय बनन हिनो इंटरलोक्यूटर जिनि जे बुजिमान इनका आमाहायके न जों खोनाते तालसा लाइनानि फासिंगं लायखा 27 मार्च अंगेनो आबो फाइनल सिनाय मुलाय जाखवाता इका आमाहायके न 27 मार्च जरा ना सिंगै आफ्रो कुनो कक्तमा जों खानालिया जतन जानि जा न्यूज चैनल यूट्यूब अबाहाय फेसबुक व्हाट्सएप ग्रुप रग टेक्स्ट खाइलाय नासिंलायजा जतन तिप्रा सारक अब नासिंलायजाक ताइ कुबुइद फरक नासिंजाक न बिको बंगा बरुरु अबाहायरक हिनैनाय नासिंलायजाक इंगे सार अमित शाह जिनि होम मिनिस्टर इंडियानि बस्राय साय खालामाबा बुबाग्रानि बिसिंथिसिं आबो खोनाका आबो सिनाय इंकेनो 28 मार्च हंगाखायनो जों खोनाजाखवा न्यूज चैनल रंनि बिसिंथै हायनाहाय जे इंटरलोक्यूटर चंगजाक सिनाय ताखुब IPS पुलिस ऑफिसर आनन मिसारानो नलाय जाखवा आमाहायके न नासिंलायते आबो डिसमिस गैथांगा उंलिया आपसक जराते इंके जों साइमानका माने चंगजाक याखो माने थिंनो चंगजाक नानि हिनै कक कासाका मीटिंग तो ngैपायखा आसाम हास्टेव सिनि सार CM आसामनि हिमन्त बिश्व शर्मा संबाय सिनि महाराजा प्रदुत किशोर मानिकन संनि लगी संरक आजागाव बरक मीटिंग रक लाइमाने जों ट्विट रग फेसबुक रग बरक पोस्ट खालायमारब जों नुखा यागल सिनि बुबाग्रा हायनाहाय साहरका जे ताबुकले बेलाखेना तंथक कखनै ब गुड न्यूज बर हरका ब हामबाय रोखा ताबुले चिन्ति प्रसारण हामकरा इंसिनाय हिनैने आमाहायके जों खोनालाय फायलाय जाखा हाया दिबा हंगा कायनो 31 मार्च तेवाइसा खोनानानै इंलायखवा आफ्रोबो इंलैया इंगा यांगो खोनायासक जराते इंगा यांग हाताय कतर हंगाखाय हांगार स्ट्राइक खालायनानै आमाहायके बरक थाङै दंलायो इंगा आंगाबोनो तैयासक ताबुक आयांगो दाबुक थांलिया आरनि बरक कुतुलिदे फायकाना आरना दंलायख आबोनार न्यूज रक नायखे सायमानानो सालनि सालतामोला जों आरो गोबां बरक तै आरो पुलिस रक न जों नुखा आरो माने जे ऑफिशियल नोटिस रिजा सगजरतै जों स्ट्राइक खायना बागै तियार दङ बुबाग्रा दागि खाना बरका जागा स्ट्राइक खालायनानै लामा कासुलायनो ता हाताय कतर ताबुक तिनि इंगै सकपायका 2 तारिख एप्रिल एके 1 तारिख एप्रिल हंकाय जों हायनाहाय खोनालायखवा बाहाय ससियेल मिडिया तै जे खरकसा ताखुक जे IPS ऑफिसर नबो एके मिश्रा बिनि बुमुं सय हिंकेबा अक्षय कुमार मिश्रा न चंगजाकनानि थाङै दंग अ हाति बारसानि बिसिंग 7 days नि बिसिंग न आबनि कक्टमारक जों खोनाय माननाय इंगिनरक सायमान काना आं बकंनो तै तिनि नंनो साना नाय दं तिनरक बुजिखना इंगे इंटरलोक्यूटर न तै नंनो ताबो कक सबांगे आं सावै दं एक्सप्लेन खाय दं इंगे जों सायमान का माने कुनो एकटा आइन बाय चंगजाना थांका हंगाय लेरो हां ताबुक स्राय नंनो कक साव माने अबो कुनो जोंनो थकायमानि बा जोंनो बतुआ हैनै जोंनो थंमानि बा चिनि बुबाग्रा ब कोयने बा ब कक फिरगे हनै थामची काया हनै आमहाय खालायो हनै नरक मानसुकना पियाबा
baksa borok hingga kai Bubagra Noh hamya saka kwbangma political party ni bisingtwi chung nukha beba Bubagra mahai borok ya bo khoroksa raja tei bo kha bini belaina kuar kha kotol bo je samung khlaina thangi tongo abo bo kubui kheno samung khlainai tei bo yakaro kubui kheno bo yakaro ngiyakhe bo yakar glak gabon bagui sung ma nasinglai जों कुन एकटा बिल तुनानिनो से लांका साल नाङै थांगो जों अबनि ककनो तुइ पुलावनो जों खोनाका जे बुबाग्रा स्राय साका तालथाम नांनाय हामाहायता ओंखाय सुकनो नरगा भिडिअनो चाजाका हंगाखाय लाइक शेयर कमेन्ट खालायदि आं तिनिनो जरतिना इंटरलोक्यूटर टेइ भिडिअ सनाम सिनाय माने राइटिंग बाय ऑफिशियल नोटिस मेसाक जरातै गाइस नरक काहाम तंगदि जत्तो तिप्रा सारक नरक काइतना हामारि माने गाहाम तंगति ते बुबाग्रानि बागै विशेष के नरक सुरिलायदि आसुकनो जत्नना हामबाय।